बर'नि गोजाम आसार खान्थिखौ दिन्थिफुंनायजों डिमाकुसियाव समायना रमायना हानजा सुरदों। बोरायालाय बहा थांदों? खामानियाव थांदों। नोङो बैसागो रंजानो फैदों? बेवहाय नुनो मोनदों जिथुनाखि माइखौ माइरं खालामनाय दिंखि, बे दिंखिखौबो नुदों आरो बे दाउ हांसो फारौ गासैबो बेवहाय दङ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुजों लोगोसे डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव 30थि रंजालि बैसागुखौ फालिदों। साननैनि हाबाफारिजों डिमाकुसिनि हाथाइसालियाव बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जायो। दिनै फुंनि हाबाफारि बायदियै बैसागु मोसानायखौ बर'नि हारिमुफोर जेरै दानाय लुनाय, जानाय थानाय, हाबा खुंनाय आसार खान्थिखौ लोब्बा लाखिनानै रंजालि बैसागुनि हारिमु हानजा सुरनाय जायो। बे हारिमु हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि जौस्रां बर'आ। खुंगा 30थि रंजालि बैसागु खुंथाय मैयानिफ्राय डिमाकुसियाव जागासिनो दङ। डिमाकुसि दखरा बर' फरायसा आरो खुंथाय आफादनि डिमाकुसि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव दायो जोङो हानजा सुरनाय एबा हारिमु हानजा सुरनायजों लोगोसे हारिमु बादायनायबो लाफादों। बेखायनो बे हानजा सुरनायाव गोबां गामिनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बे हानजा सुरनायजों लोगोसे जोङो हारिमुनि गोमालांनो हमनाय गोबां बर' माहारिनि हारिमुवारि आइजें आइलाफोरा गोमालांनो हमनाय बेखौ जों दिन्थिफुंनानै जाहाथे जोंनि गेजेराव गोजोर जाना थायो, जोंनि गेजेराव जोंनि समाजा मिथियो, बेनि थाखाय जोङो बे मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों नोंथांनि गोसोआव मा साननाय फैयो? जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा जिहेथु जों बयबो मिथिगौ बर' माहारिया मोनसे माहाजोन हारिमुवारि मोनसे माहाजोन थासारिमोन आरो बे थासारिया अरायबो थानांगोन। जोंनि गेजेराव बबेबा माने आइजेंफोरा हारिमुवारि आइजेंफोरा गोमालांनो हमदों, बेफोरखौ जोङो लाखिबाय थानो हानांगोन। बेखायनो बे मोनसे दिन्थिनायजों लोगोसे गामिनि जि रायजो राजानि जि मोनसे जोंखौ उत्सा खालामना थुलुंगा होफैदों, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।